खुलुमबाय सानसेनि खौरां लानानै आं सिबि रानि ब्रह्मआ नोंथांमोननि सेराव फिन फैबावबाय बे चेनेलनि गेजेरजों ओनसोलनि खौरां रायजोनि खौरां हादरनि खौरां आरो बायजो हादरनि खौरांफोरखौबो फोसावनाय जायो बेनिखायनो नोंथाङा बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानोना बे चेनेलनि गेजेरजोंनो सानफ्रोमबो फुंनि समावहाय सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो बिदिबा दा खौरां फोसावनायखौ जागायजेननोसै आसा खालामो नोंथाङा खौरांखौ जोबजासे खोनासंगोन 134थि डुरान्ड काप 2025आ फिन जानो थांगासिनो दङ 23 जुलाइनिफ्राय 23 आगस्तनि गेजेराव जागोन कक्राझारनि साइ स्टेडियामावबो जागोन 134थि डुरान्ड काप 2025नि गेलेनाया 27 जुलाइआव कक्राझारनि साइ स्टेडियामाव जागोन आरो कक्राझारनि अनगायैबो इम्फाल कलकाता शिलं आरो जामशेदपुर बेफोराव जागोन डुरान्ड काप गेलेनाया गासै 24 हानजाया गेलेनायाव बाहागो लागोन 23 जुलाइनिफ्राय 23 आगस्तसिम जागोन डुरान्ड कापआ बेनि मादाव कक्राझारनि साइ स्टेडियामाव 27 जुलाइआव जागोन 134थि डुरान्ड काप 2025नि गेलेनाया एनआईए केसआव नांनाय फिन सा 2 बारग' एनडिबिफ्रा उदां अख्राङाव फैबाय थांनाय साननैसो सिगां कक्राझार जोबथेसालिनिफ्राय सा 12 बारग' एनडिबिफोर जायफोर बिथांमोनहा एनआईए केसआव नांनानै दंमोन बिथांमोनहा बेल मोनदोंमोन दा आरोबाव फिन सा 22 बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय आरो आद्रा साब्रै दंबावो होननानै फोरमायथिबावदों बिथांमोननियाबो 24-25 अक्ट'आव हियारिं दङ आरो बिथांमोनहाबो उदां अख्राङाव फैनो मोनगोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथिदों एडभकेटआ बेनि अनगायैबो जायनाखि थांनाय साननैसो सिगां सा 12 बारग' एनडिबिफोर जायफोर एनआईए केसआव नांनानै दंमोन बिथांमोनहा उदां जादोंमोन नाथाय सासे अदेबानि एम बाथाया बेल मोननो हायाखैमोन बे बेलायाव एडभकेट कंकन कलिता बिथाङा फोरमायथिदों दि 2021 केसनि सायाव बिथांनि सायाव दाय जाबसिनबावनाय जादों जायनाखि बिथांनि सायाव मोनब्रै केस दंमोन आरो बे मोनब्रै केसआवबो एम बाथा बिथाङा बेल जामिन मोनखाबायमोन नाथाय 2021 केसनि सायाव बिथा खालामनानै आरोबाव दाय जाबसिनबावदों आरो शन एरेस्ट खालामदों जायनाखि थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो बिथाङा जोबथेसालियाव दंखायोमोन बै समाव बिथांखौ मानो शन एरेस्ट खालामाखैमोन होननानै बुंथियो आरो बिथांजों बेबायदि खालामनानै इनाय खालामनाय जादों होननानै फोरमायथियो दा फैगौ 30 अक्ट'आव बिथांखौ लानानै आरोबाव हियारिं दं आसा खालामो बिथाङाबो जामिन एनएलएफबिनिफ्रायबो बेखौनो फोरमायथिदों दि 2021नि गसाइगावनि मोनसे केसखौ लानानै एम बाथानि सायाव जाबसिननाय जादों न'खरनि मानसिफोरनिफ्राय सिगि सुगु खालामनानै जरजबस्तियै साइन लानानै फिन केस जाबसिनदों होननानै फोरमायथिदों आरो एडिशनेल एसपिआ कर्टआव फैनानै बाथाखौ गहोनो नाङा होननानै बुंफैदों बेखौ कर्टनि मानसिफोरानो फोरमायथिदों होननानै बुंथिदों एनएलएफबिनिफ्राय लोगोसे फोरमायथिबावदों दि 2021नि गसाइगावनि जि केस बेयाव सा 6 एरेस्ट जादोंमोन बे सा 6 एरेस्ट जानाय सोद्रोमाफोरा दा उदां अख्राङाव दंसै होननानै फोरमायथिदों नाथाय एम बाथानि सायाव फिन बेबायदि जाबसिनबावदों आरो बेयाव राजखान्थि खैसार दं होननानै फोरमायथिदों एनएलएफबिनिफ्राय गं 40 बर' न'खरखौ होस्रांनो आसाम सोरखारनिफ्राय नटिस 10 साननि गेजेराव न' बांखौ लांदां खालामनो बिथोन आसामनि हाग्रा बिफाननि आयेन 1891 आरो भारत सोरखारनि हाग्रा रैखाथि आयेन 1980 खौ सिफायनानै चारिदुवार हाग्रा बिफान मावख'नि सिङाव थानाय सेंगिलिमारि रिजार्भ फरेस्टनि सिङाव आयेन बेरेखायै न' बां लुनानै थादों होननानै अर्डाराव मख'दों नटिस मोननायनि 10 साननि गेजेरावनो सेंगिलिमारि रिजार्भ फरेस्टनिफ्राय गावनि न' बांखौ सिफायनानै लांनो बिथोन हरदों नटिसनि गेजेरजों नङाब्ला बिफाननिफ्राय होस्रांनाय जागोन आरो होस्रांनायजों न' बां बा जायखिजाया धोन सम्पति खहा जायोब्ला बेयाव हाग्रा बिफाननि दाय जानाय नङा होननानै रोखायै मख'दों नटिसआव गं 40 बर' न'खरखौ होस्रांनो बिथोन हरनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङाबो खुगा बेखेवदों गं 40 बर' न'खरखौ होस्रांनो बिथोन हरनायाव राजखान्थि खैसार दं होननानै अजद होयो एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय आरो 2006 फरेस्ट डुवेलार्स एक्टनि आयेननि गेजेरजों आसामाव एसटिफोरा हाग्रा ओनसोलाव थानो मोन्थाय दङ बे लेखायै हानि पाट्टा होबाय थानायसो जादोंमोन बे समावनो न'दुवार बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय चारिदुवार सिंगिलिमारि ओनसोलाव होस्रांनो थाखाय नटिस हरदों जेरावनाखि सनितपुर आरो बिश्वनाथनि सिङाव 9 बिधान सभा बियाब दङ बेयाव होस्रांनो थाखाय नटिस हरनाय जायाखै होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ आरो बे होस्रांनो नटिस हरनायाव
राजखान्थि खैसा दं होननानैबो अजद होयो दिपेन बर'आ। जाय राजखान्थि दोलो बा दैदेनगिरिया बेबायदि सोलो बाहायदों फैबाय थानाय बिधान सभायाव बिथांमोननिनो खहा जागोन। मानोना बिश्वनाथ आरो सनितपुराव मोनदाइन बिधान सभा बियाब दं जेराव बर' भटारफोरनि गोबां बिहोमा दं होननानै फोरमायथियो। लोगोसे बुंथिबावदि आसाम आरो भारतआवनो बर' एसटिफोरा थांनानै थानो हास्थायो। जुदि होस्रांनो थाखाय बर' एसटिफोरनो नटिस हरोब्ला जों बबेयाव थांगोन होननानैबो बुंथियो दिपेन बर' बिथाङा आरो बेयाव राजखान्थि खैसार दं होननानै बुंथियो दिपेन बर'। बिटिसि बिसायख'थिनि सिगां UPPL सोरखारनि हेंथा रायजो राजानि खुद्रिनाय। UPPL गो बेक प्रमद बर' मुर्दाबाद स्लगानजों खुद्रिदों रायजो राजाफ्रा। दालां बानायनाया आद्रा जानानै थानायखौ आरो मावफुंनानै होयैखौ लानानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा। बाक्सा आरो चिरांनि सिमायाव थानाय सुख्रुंबारि गामियाव थानाय दालां जाय दालांखौ लुफुंनो थाखाय थांनाय 2018-19आवनो मिरु सोरखारनि स्पेसियेल पेकेजनि गेजेरजों सेंसन जादोंमोन। 6 कोटि रांनि सेंसन जादोंमोन आरो खामानियाबो जागासिनो दंमोन। नाथाय बिटिसि सोरखारा सोलायनायनि उनाव प्रमद बर'आ गादियाव फैनायनि उनाव दालां बानायनायनि खामानिया बन्द जानानै थादों होननानै फोरमायथिदों। जायनाखि बे दोंसे लामानि गेजेरजोंनो फरायसाफ्रा फरायसालियाव थाङो आरो चिराङाव थांनायनि बे दोंसेल' लामा। बेनिखायनो बे लामाखौ बानायनानै होनांगौनि थाखाय बिटिसि सोरखारनिसिम बा प्रमद बर' सोरखारनिसिम रायजो राजाफ्रा गोबां दाबि दैखांबोदोंमोन। नाथाय प्रमद बर'नि सोरखारा बेखौ दिनैसिमबो लुफुंनानै होआखै होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो रायजो राजाफ्रा खुद्रिनायखौ फोरमायथिदों आरो बे सोरखारा खामानि मावग्रा सोरखार नङा। बेनिखायनो जोंनो फिन BPF सोरखारखौनो नांफिनगौ होननानै दाबि खालामो रायजो राजाफ्रा। गरेस्वरनि नावखाथायाव बिटिआर सोरखारा ITIनि फरायसाफोरनो बायदि मुवा बेसाद राननानै होदों। बेकार लाइमोनफोरा जाहाथे गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो बे थांखिजों ITIनि फरायसाफोरनो बायदि मुवा बेसाद जेरै सिलाइ मेसिन आरो बायदि मुवा बेसादफोरखौ राननानै होदों। जेराव MLA जलेन दैमारि EM विल्सन हासदा बिथांमोनहा बाहागो लादों। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर नावखाथायाव बे हाबाफारिखौ बानजायदों। बिटिआर मिशननि गेजेरजों बेकार जेंनाखौ सुस्रांनो थाखाय लाइमोनफोरा जाहाथे गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो बेनि थाखायनो बेफोरखौ राननानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों बिटिआर सोरखारनिफ्राय। चिरां बिजनि पुलिस आरो मानास हादरारि हाग्रामानि मावथिफोरा जथायै अपारेशन खालामनानै 4 सिखारिफोरखौ हमनायजों लोगोसे गोबां जिब जुनारनि बेगें सालाय आरो बायदि हमनो हादों। हमजानाय 4 सिखारिफोरनि मुङा जाहैबाय फारियै प्रदीप नार्जारी, समर सिंह बसुमतारी, कान्चन दैमारि आरो सासे आइजो। 4खौबो हमनाय जादों आरो बिसोरनिफ्राय जिब जुनारनि गोबां बेगेंफोर, जिब जुनारनि हाथाइ, हारा, बिगुर, सालाय बायदिफोरखौ हमनो हादों। बेनि मादाव मोसानि सालाय, मोदैनि सु, गुबुन जिब जुनारनि हाथाइ, हारा हमनो हादों। बेनि अनगायैबो लहानि गंथाम फान हमनो हादों आरो गुबुन मुवा बेसादफोर हमनो हादों। जिल्ला हाबनायनि उनाव बियाब हाबनो थांखि। बिसायख'थिखौ लानानै जानजि खाफ्रादों BJP राजखान्थि दोलोआ। बिटिसि दखल खालामनायखौ नोजोर होनानै BJP दोलोआ बिटिआरनि EM, MCLA आरो मावथिफोरखौ लानानै जयैनो सावरायदों। फैगौ 2 आगस्टनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिटिआरनि 40 बियाबाव हाबगोन होननानै फोरमायथिदों MP दिलीप सयकियाया। सिगांनि समाव 40 बियाबनि मादाव 2 बियाबनि मावथिफोरखौ गालांनाय जादोंमोन। नाथाय दा बे 2 बियाबनि मावथिफोराबो जथुम्मायाव फैदों आरो बिटिआरआव BJPखौ गोख्रों खालामनो थाखाय सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो फैगौ 2 आगस्टनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे मिरुनि मन्त्रि MLAफोरा मोनफ्रोमबो बियाबाव हाबगोन। रावजोंबो सुथुर लाखियालासे आरो रावखौबो रायालासे बा सोंखारियालासे बिटिसि बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै फोरमायथिबाय MP दिलीप सयकियाया। ओजोंहाय जुदि रायजो राजाया लुबैयोब्ला बिटिसिआव BJPआ सोरखार दागोन बेखौ फोरमायथिबाय बिश्वजित दैमारिया। भारत सोरखार आरो आसाम सोरखारनि बिथांखिफोर जेरै अरुणोदय, PM किसाननि रां आरो गुबुन बिथांखिफोर आरो खामानिफोरा मावजादों ना मावजायाखै बेखौ बिटिसि सोरखारनि गेजेरजों मावनाय जागोन आरो बेफोरखौ बड'लेण्डनि आयेन आफादाव थिसननो हागोन होननानै फोरमायथियो बिश्वजित दैमारिया। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया भेरगाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव बिल्डिं बा न' लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। आसाम सोरखारनिफ्राय गावनि बियाबनि सिङाव गंद' फरायसालियाव 8 कोटि रांनि फरायसालिनि न' लुनो थाखाय मोनदोंमोन। बे लेखायैनो भेरगाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव न' लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों होननानै फोरमायथियो बिश्वजित दैमारिया। गुबुन सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव लाख गासै 3 कोटि रां लुथिनानै खारनायनि अजद कल्पना चेटिया बर्मननि सायाव।
फोरमायथिनो गोनांदि SRLM नि गेजेरजों बेंकनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनो लन होनो थाखाय थांखि लानाय जादोंमोन। बे लेखायै बेनि खामानिखौ मावनो थाखाय कल्पना चेटिया बर्मननो बिबान होनाय जादोंमोन। नाथाय कल्पना चेटिया बर्मनआ सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मिथिहोआलासे सेल्फ हेल्प ग्रुपनि मुं, आइडि, एड्रेस, बाथं, एकाउन्ट नाम्बार बायदिखौ बाहायनानै गासै धेमाजिनि मोन 48 सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव 4 लाख, 10 लाख बेबायदिनो लाख गासै 3 कौटि रां लुथिनानै खारनानै दं होननानै फोरमायथिदों। जायखौ लानानै खुद्रिदों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा। जायनाखि कल्पना चेटिया बर्मनआ बिजेपि किसान मर्चानि मावथि, बेनिखायनो बेनि सायाव राहा लागोन ना लाया बेखौ लानानैबो सोंथि बेरखांदों। आरो जायनाखि कल्पना चेटिया बर्मनआ ओनसोलनि MLA फोरजों मोजां सोमोन्दो दङ, बेनिखायनो बेखौ रैखाथि होगोन नामा बेनि सायावबो सोंथि खालामदों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा। आरो बेयाव बेंकजों लोगोसे SRLM आ सोमोन्दो थानायनिबो सन्देह खालामदों आइजोफोरा। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सौफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCT नि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासी आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशलिस्ट, MBBS, MS अप्थाल्मोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। गोजोन्थों। बिदिबा गाबोननि समाव आरोबाव जों सानसेयारि खौरांजों फिन लोगो मोनफिनगोन।